इलिसा बसुमतारी आरो रुफालि दैमारिया न'निफ्राय गोमानानै दङ। इलिसा बसुमतारी आरो रुफालि दैमारिया फिसायफोरनि न'खराव गैयैनि खाबु लानानै गोमानानै दङ। इलिसा आरो रुफालि दैमारिया न' गारनानै खारनाय खौराङा जोंनिसिम सौफैनो हादों। बबेखानि फिसाय गोनांखा बिसि आरो बिसि गोनांखा फिसायफोरा गारलाय लालाय आखुवा बर' हारियाव जाफ्लेबाय थानाय थासारि बायदिसो बुंजासै। बबेखानि बिब्दि होननानै जों रावखौबो लाइ होबाय थानो हाया। जेराव संसार जायोब्ला गथ' गथाय फिसा फिसौफोरा जोनोम मोनो। बबेखानि बिमा बिफाया गोदान जुलि खालामोब्ला फिसाफोरा मावरिया जासे जानानै आलाय सिलाय थासारिजों उन्दैसा जिउखौ लोगोसे आबुं जिउखौनो मालायनि नासयनाय आरो सोंखारिनायजों लोगोसेनो दुखु दाहा सैनांनानै जिउ खांनांगौ जायो। इलिसा बसुमतारीनि अनसुला फिसाय रिलिफ बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला इलिसा बसुमतारीया थांनाय सुक्रुबार थामहिनबा 2024 मायथाइनि 10 मे खालारखालि गावनि आंगोनि सानै हौवासा फिसाफोरखौ गारनानै न'निफ्राय गुबुन फारसे जायगायाव जायखारलाङो आरो फन खालामसेयावबो बिथाङा रिसिभ खालामाखै थामहिनबा रेसपन्स होआखै होननानै बिथांनि अनसुला फिसाय रिलिफ बसुमतारी बिथाङा वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरो। रिलिफ बसुमतारीया वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनाय बायदिब्ला बिथाङा रिलिफआ न'खर खुंनो थाखाय अरुणाचल हादाबसायाव खामानि मावो आरो रुफालि दैमारिनि फिसायाबो न'खर खुंनो थाखाय बेंगालरावसो खामानि मावनो दंहैयोमोन। जाउनाव न'खराव फिसायफोर गैयैनि खाबु लानानै गावनि उन्दै उन्दै फिसाफोरखौबो बिखा खायसिब मोनालासिनो गावसोरनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय बिसोरो न' गारनानै खारदों होननानै बिथाङा वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों रोखायै बुंथियो आरो खौरां बिजोङाव फोसावनानै होनो बिथाङा खावलायहरो। बेजोंनो लोगोसे साफ्रोमबो आंगोनिबो आंगो नोंथांमोननिसिम बिथाङा गुरै खावलायहरो। स्क्रिनाव होनाय इलिसा आरो रुफालि बिसोर सानैखौ जेरावखि लोगो मोना बेयावनो हमनानै दोन आरो स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरांखौ हर होननानै बिथाङा गुरै खावलायहरबावो। बेजोंनो लोगोसे इलिसा बसुमतारी बिथाङा जुदि न' फारसे गिदिंनानै फैफिनोब्ला बिथांखौ गावनि आंगोनि जिउनि महरै बजबना लाफिनगोन होननानैबो बिथाङा वाट्सएप नाम्बारनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै लायो।